ड्राग्स फालांगिनि मोनसे गोदान सोलो बे खेबाव बेग गारि मटरफ्राव नङा एम्बुलेन्सआवनो लाबोदों खौथि रांनि गोबां ड्राग्स। गोबां समावनो ड्राग्स फालांगिरिफ्रा सोलो बोलोजों गुबुन गुबुन जायगायाव बारहोनो नाजायो, नाथाय बे खेबाव गंसे एम्बुलेन्सआवनो गोबां खौथि रांनि ड्राग्सखौ लाबोदोंमोन। पुलिसआ हरखाब खौरां मोननानै सिग्रोमनायाव एम्बुलेन्सनिफ्राय गोबां खौथि रांनि ड्राग्सखौ बोखांनो हादों। सुलुंनि बादिब्ला मणिपुरनिफ्राय एम्बुलेन्सआव ड्राग्सखौ लाबोग्रा मिराजुल इस्लामखौ पुलिसआ हमो। एम्बुलेन्सनिफ्राय बोखांनो हानाय ड्राग्सनि गेजेराव 50,000 याबा टेब्लेट आरो 200 ग्राम हेर'इन दंमोन। पुलिसआ एम्बुलेन्सनिफ्राय बोखांनो हानाय ड्राग्सनि बेसेना गासै 14 कोटी रां जागौमोन होननानै मिथिनाय जादों। ड्राग्स फालांगिनि मोनसे गोदान सोलो बे खेबाव बेग गारि मटरफ्राव नङा एम्बुलेन्सआवनो लाबोदों खौथि रांनि गोबां ड्राग्स। गोबां समावनो ड्राग्स फालांगिरिफ्रा सोलो बोलोजों गुबुन गुबुन जायगायाव बारहोनो नाजायो, नाथाय बे खेबाव गंसे एम्बुलेन्सआवनो गोबां खौथि रांनि ड्राग्सखौ लाबोदोंमोन। पुलिसआ हरखाब खौरां मोननानै सिग्रोमनायाव एम्बुलेन्सनिफ्राय गोबां खौथि रांनि ड्राग्सखौ बोखांनो हादों। सुलुंनि बादिब्ला मणिपुरनिफ्राय एम्बुलेन्सआव ड्राग्सखौ लाबोग्रा मिराजुल इस्लामखौ पुलिसआ हमो। एम्बुलेन्सनिफ्राय बोखांनो हानाय ड्राग्सनि गेजेराव 50,000 याबा टेब्लेट आरो 200 ग्राम हेर'इन दंमोन। पुलिसआ एम्बुलेन्सनिफ्राय बोखांनो हानाय ड्राग्सनि बेसेना गासै 14 कोटी रां जागौमोन होननानै मिथिनाय जादों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।